बिजनीआव गंसे नखराव सहाय दुखुनि थासारि। मैदेरनि गाग्लोबनायाव दुर्ज नार्जारिनि जिउ खहा। थांनाय मोनायाव हरखाब मानास हाग्रामानिफ्राय फैनाय मैदेरा दुर्ज नार्जारिखौ गाथारना जिउ खोमानाया सहाय दुखु नांहोदों नखर आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ। गाथारना जिउ फोजोबजानाय दुर्ज नार्जारिनि बिसि रम्फा नार्जारिया मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै सहाय दुखु लाना गावखौनो हमथाहायै थासारियाव दं। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय 10 नं दैसागुरि गामियाव हरखाब मानास हाग्रामानिफ्राय फैनाय मैदेरा सासे सुबुंखौ गाथारलांदों। बुंनाय बादिब्ला 12 नं बेलथलि गामियाव गावनि 3 बिगा थालिर बागानखौ नेनो थांनाय समाव दुर्ज नार्जारिया गावनि थालिर बागानावनो हरखाब मैदेरजों गाथारजादों होनना फोरमायदों। मैदेरा दुर्ज नार्जारिखौ जिउ फोजोबनायनि सिगां गंसे बेटारि रिक्सा आरो गंसे बाइकखौ गाख्रेबग्रोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जानाया माने मैदेर बे थालिर बागानाव जानायखौ होनो थांनायावनो जाहैनाय जाबाय। मैदेरा सर सिफायनानै दंफैखायोमोन खोमा, ओमफ्राय बेखौ होनो थांनायाव बेयाव हाबना थानायाव होनायावनो बोरैबा हथ्थारै माबा हरनाय जादों खोमा। होसोनानै माबाखो जोंबो मेगनजों नुनाय जायाखै आरो गाथारनाय जाहैबाय। खालामखादों बैयावबो लामायाव सासे फिरफिलि बाइक माबा गाख्रेबखादों आरो ओमफ्राय बे दा जाय थैदों बेबो मोसौ लायनायाव नुखादोंमोन मैदेरखौ नुखानानैनो मानसिया माने गाहा बागान दं हिसाबै थाब थांनानै सर हैनो थांदोंमोन। सर हैनो थांनायाव माने सरा सिफायनानै मानसि थांनायनि सिगां मैदेरा हाबनानै दंखायो। ओमफ्राय हाबनानै थाखाबाय नालाय ओमफ्राय मानसिया सरखौ हरदोंमोन जाहैदों। सरा थांला मैदेरा सिफायनानै दोनखाबाय नालाय हाव गोलैबाय। ओमफ्राय बे बदलै माबा मा होनो एथम गावदोंमोन आरो मानसिया। एथम गावहरनायाव मैदेरा बारदावनानै माबाखो ना माखो ओमफ्राय बिनिफ्रायनो आवाजबो खोनायासै माबो खोनायासै जायखिजाया एथम थरसे गावनायल' खोनादों आरो जोङो खाथि खालानिया। मानसिनि राव गाबख्रावनायबो खोनायाखै मैदेर गाबनायबो खोनायाखै। न'खरावथ' गावसोरो साब्रैमोन, फिसाजो सासे फिसाला सासे, गावसोर बिमा बिफा, फिसाजोआ हाबा जाहैबाय। फिसालायाबो आरो नै दाख्लै सुनिबारावसो बेंगालराव थांदों, मैयाजों सप्तासे जाबाय। इदिनो खेथि बाथि इदिनो थालिर बायदिसिनाजोंनो जानाय आरो खस्थ'नि थाखायनो थांदोंमोन फिसालायाबो बेफोरबायदिनो। ओरैबायदि जाहैबाय मैया सुनिबार बेलासि समाव थिग 5टासो बाजियाव फिलफिलि गंसे माने थालिर फुलि आरो बाइकजों स्रें लानानै फैदोंमोन। ओमफ्राय मैदेरा थिग गामि खाथियावनो लामा सेराव ओंखारनानै दंफैयोमोन आरो नाथाय बिसोरो खेल गैयाना थाखुमानानै थाफैनायखौ। जेब्ला खाथि मोनफैयो अब्ला फिलफिलि आरो गारिखौ होसोनानै गाख्रेबो। खुनुरुखुम मानसिया खारग'नो हानाय जाहैबाय। बिनि उनावनो थिग 8:30 बाजियाव मोनसे सासे दुर्ज नार्जारि होननाया आंनिनो न' खाथिनि उसुंसेनो नांजाबनाय, बिथाङा मोनसे थालिर आबाद मावदोंमोन। बे थालिर आबादाव बिथाङा नायनो थांदोंमोन, डिउटि हैदोंमोन। नाथाय बियो न'निफ्राय थांनायनि सिगांनो मैदेरा थालिराव हाबखुमानानै दंमोन सिरिनो। नाथाय बियो थांनाय लोगो लोगोनो बेथ' नुवाखिसैना मैदेरखौ, ओमफ्राय बियो खाथियाव सहैनाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाथारो आरो। बे ओनसोलाव फ्राय सानसेबो सुन गैया। हरसेनि बिथोराव गासै एरियाखौ लायोब्ला खमैबो 15-20टा एखनबा 40टा गाहाम मैदेर ओंखारो। बिदिनो माफा मानैया बहुद मानसिजों मोगा मोगि जायो। हरसेयाव गैयाबाबो न'खरनै न'खरथामा न'खौ गाख्रेबो। बिदिनो खारस्लाबनो हायिफ्रा नै बेफोरबायदिनो मानसिखौ गाथारो। आरो बेबायदिनो गोबां जाबोबाय। सोरबा आथिं गाफाय जाबाय, सोरबा गारि गाख्रेब जाबाय, सोरबा जिउखौ लानानै खुनुरुखुम रैखा जाबाय। बिदिनो ओमफ्राय दा सरकारनि थोरोबनिफ्राय मोनसे जोङो बे मैदेर प्रटेक्टनि थाखाय जे ओरैहाय बिष्णुपुर साइडजों जे शर्ट लाइन होदों फेन्सिं, नैबेबायदि जेन जोंनि साइडजोंबो गोख्रैनो
सरकारा जेन मावनानै होयो जोंबो एसे सुख सान्ति थानो मोननाय बायदि बेखौनो आङो सारमोननिसिम खावलायनाय थाबाय जेन' जोंनि साइडआवबो गोख्रैनो बे लाइनखौ जेन बानायना होयो मानोना बे लाइना ओरैबायदि जाबाय जोंनि सोनाबजोंबो दङ सानजाजोंबो दङ नाथाय जोंनि साइडआ एसे खुला जाबाय नाथाय हरै सानजाजोंबो ओंखारनो मोना सोनाबजोंबो ओंखारनो मोना लामाया जोंनिजोंल' जानायखाय सानसेबो बाद गैया बिदि जानानै दङ दा जोङो नै सानानै हाबस्लाबनो मोना गाव गावनि न' लानांगौ आरो मोनाफ्राव एसे एनै सोरनिबा बिपद आफदफ्राव सोरनिबा न'आव थांसनोबा बुहुद रिक्स जायो मैदेरजों मोगा मोगि जानो गोनां जायो न'खरनि जानानै आङो बेखौनो लुबैयो माने न'खराव दा बिसोरो साब्रै दंमोन साब्रैयाव फिसाजो सासे आरो फिसाला सासे फिसाजोआ हाबा जाहैबाय ओमफ्राय दा न'खराव फिसालायाबो न'आव गैया बिसोर बेलेग जायगायाव खामानि मावनो थाहैदों दा बिसि आरो फिसायल' दंमोन दा नै बिसायखौ थांनाय मोनायाव मैदेरा गाथारनानै थांबाय दा न'खराव बिराद दुखुजों सैसोनानै दङ बेनिखायनो गोरिब अबस्था मावनानैसो जाग्रा बेनिखायनो सरकारनि थोरफोनिफ्राय अनसुंथाइ महरै जेन होफैयो बेखौनो खावलायनाय थाबाय। मोनसे फोसावथाय बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसुर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।